बे जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि। दा जोङो बेहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिएड कलेजनि काउन्सिलिंआव फैदों। काउन्सिलिंजों लोगोसे काउन्सिलिं खालामखांनाय लोगो लोगो एडमिसन जायो। जेनेबा दा नोंथांमोनहा आंनि एडमिसन बा काउन्सिलिंआव फैनायखौ नोंथांमोना नायनो हागोन, बेसे बुरजा जादों, बेसेबां फिर जादों। दा बे जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि। नोंथांमोनहा आंजों लोगोसे फैफादो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय, नायलांबानो जाबाय, होनबानो मिथिगोन। बेनो जाहैबाय इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि। दा आङो नोंथांमोननो काउन्सिलिं जानाय जायगाखौ दिन्थिनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोना आङो खिथालांबाय थागोन। नोंथांमोना आं फैफादो आंजों लोगोसे नायनोबा आरो नायलांबाय थाबानो जाबाय। बिराद मोजां जाबाय इउनिभार्सिटिया। दा ओजोंहाय दा जोङो नै थांगासिनो आरो इउनिभार्सिटियाव मोनफैनाय लोगो लोगो नोंथांमोना काउन्सिलिं खालामनायखौ नुनो मोनगोन। बिएड कलेजनि बा बिएडनि स्टुडेन्टआ बेसेबां जादों बा फिर जादों ना मा जादों नुनो मोनगोन। काउन्सिलिं खालामनायखौ नोंथांमोना आं लाबोगासिनो। नै जा मोजां नुयोना बेखौ, औवा बिबार बायदि, औवा बिबारानो मा होनोथाय मिथिला आङो। मोजांथार सुबा माने जिरायनोबो मोजां जायो सायाव। आं बिराद रागा जोंदों रायजोफोर बा इउटुब नायगिरि बिथांमोन। मा रागा जोंदों नोंसोरो मिथिदोंना? बेयाव बे इउनिभार्सिटिया जोंनि बा नोंसिनि जोंनि थैनि, बेयाव जोंनि मानसियानो गैया, बिराद खम। रागा जोंदों आं। बेनिखायनो नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोङो मोनफैबाय। हाय लोगोफोर, दा बे काउन्सिलिं जागासिनो। डकुमेन्टस भेरिफाइ खालामदों। नोंथांमोना नायलांनो हागौ बा नायलांदो। दा आं मानो बेखौ दुखु मोनदों बा जोंनिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि, बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नोंसिनिबो थै दं, जोंनिबो थै दं। खिन्थु जोंनि मानसिफ्रा लेखाखौ रोंला नामाथाय? मानो आसुरित मोनदों आं, माबोरै बिदि पास जायालासिनो जोंनि मानसिया इमान खम। दा नायलांनो हागोन, नोंथांमोना नायनो हागोन रिजाल्टआव जोंनि मानसिया गैयानो, गासिबो गुबुन मानसि गोजा। दा दुखु मोनदों आं। दा माबोरै सालायदों सरखारासो मिथिगौ। सरखार सालायनायाव माबोरै सालायदों बेखौ नायना नाया बेखौ मिथिला। सोरनि दायथ', सोर माबोरै लेखाखौ लिरो लिरा, फरायना फराया जोंनि मानसिफ्रा मानो मोनाखै, बेखौनो दुखु मोनदों आं। बेहाय जोंनिनो मानसि, जोंनिनो इउनिभार्सिटि, एसे नायनांगौमोन जोंनि मानसिखौ। माने एबार गैया एडमिसना, बहुद दुखुनांथाव। मा मोनजाखोब्रा? गोथाव ना नङा? गोथाव। मिलौलायनाय नारजि अमा बेदर, दाउ बेदर, ना। आं गोदो बे हटेलाव मावोमोन नालाय, बाजै हटेलाव। दा जाफैबाय जोङो गोदोनि